जोंनि रायजो राजाखौ थाखा फैसाजों बायो, भटार्सफोरखौ थाखा फैसाजों बायो, सोरबाया 500आव बायजायो, सोरबाया 1000आव बायजायो। नाथाय जेब्ला जोङो गावनि भटखौ फानगोन अब्ला आंहा उनाव आरो 5 बोसोराव मोन्थाय गैया जाहैगोन। सासे मानसिया जेब्ला आंनि भटखौ बायनानै थांगोन, आं बेनि उनाव बिनि खाथियाव थाङोब्ला बिथाङा देरहाखांनायनि उनाव बिथाङा बुंगोन नोंनिफ्रायथ' आङो भटखौ बायदोंसो। स' बेबादिहाय गावनि गोथार भटखौ रावबो जाहाथे थाखा फैसाजों फाननाय बा बायनाय खालामहोआ। बेनि अनगायै जोंनि इयुन, जोंनि यां जेनेरेसननि एबा लाइमोनफोरनि इयुननि गोजोर राजखान्थिनि थाखाय, मोजां मोनसे आबहावानि थाखाय जों साफ्रोमहाबो बिबान दङ आरो बे बिबानखौ गोसोआव लाखिनानै जों दानिफ्रायनो जाहाथे गासैबो कसियास जानानै थायो। थारैनो जोंनि थाखाय बे आनएक्सपेक्टेड, माने 3 मान्थ्स कमप्लिट जायैनि सिगाङावनो गोबां जोङो कमिटिफोरखौ दानो हाबाय आरो दाथ' 3 मान्थ्स कमप्लिट जानाय लोगो लोगो जोंहा गुथै बिटिसिनि गासै डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा दाफुंजाजोबनाय जाबाय। बेजों लोगोसे ब्लक आरो प्राइमारि कमिटिसफोरखौबो आनखि बुथ लेभेलनि कमिटिफोरखौबो दा दाफुंनाय जाबाय आरो रायजो राजानि जि मदद बेयो जोंखौ थारैनो थुलुंगा होगासिनो। चिरां जिल्लानि दिनैनि बे निसिमा ब्लकखौबो दाफुंबाय। औ, दिनै निसिमा ब्लकजों लोगोसे निसिमा प्राइमारि, लोगोसे आमथेखा प्राइमारि बेखौबो लोगोसे दानाय जाबाय। मोनथाम कमिटि दिनै। रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों? रायजोफोरनिफ्राय गोबां मोजां अनसायनाय मोनदों आरो बे गिदिर एरियानि रायजो राजाफ्रा ओरैब्लाबो जोबोद सांग्रांखा। खारन बिथांमोना थांनाय गोलाव समाव जा बर'नि सोमावसारनायफोर बेफोराव मैखोमै बाहागो लानाय, खस्थ' मोननाय आरो बे हानि बिगोमा जानो हानायनि आन्दोआवबो माने एक्सएनडि बेफोरनि जि बिहोमा दङ बेखौ बिथांमोना बावाखै। दिनै गासैबो बैसो जानाय मानसिफ्रा बेफोर खोथाखौ रायखांदों। जोङो थारैनो साबायखर बावो बिथांमोनखो जे हारिनि थाखाय जायफ्रा बावसोमदों, मावदों, बेखौ जे बिथांमोना गोसोआव लाखिदों इसेबां बोसोरनि उनावबो। आरो बेबादिनो दा गासैबो ज' जानानै जोंखौ मदद होनो थाखाय बिथांमोना थांखि लादों। बिसायख'थिनि थि खालारखौ फोसावाखैब्लाबो सेप्तेम्बर दानाव जागोननि बाथ्राखौ बुंदों। दा बे बिथिङाव खुंथायाव थानाय आरो बेरेखा हान्जाफोरा सोमावसारनायखौ गोख्रोङै ओंखारनायखौ जों फिलाव मोनदों। बे जिल्लायावहाय दा एपिबि राजखान्थि हान्जाया दिनैसिमाव मोनबेसे सिटआव गेलेगोन? आं बारे बारे सोंबाय थानाय जायो नोंथांखौ लोगो मोनोबा। बेसेबां सिटआव गेलेगोन बे? नोंथाङा जेरै गले गले सोंबाय थादों, आंबो गले गले बेखौनो फिननाय होबाय थानांगोन जे जोङो दायो रिपर्ट लाबाय थादों। अबयसे जोंहा दाख्लै 8 थारिखआव जिथु CWCनि मिटिं दंमोन, बेखालि जोङो थांखि लाबाय जे दायो केन्डिडेटनि थाखाय एप्लाइ खालामनो जुरिजेननो हासिगोन आरो जोंनियाव अलरेडि एप्लाइ खालामहांबाय गोबां माबानिफ्राय समस्थिफोरनिफ्राय। आरो बेबादिहाय जोङो लासै लासै आवगायलांनोसै, नायगोन माबे माबे समस्थियाव बेसेबां जों गोख्रोङै खामानि मावनो हागोन आरो मोनब्रैजियावनो होजोबनो हागोन हाया बेखौहाय जोङो बे गावबा गाव डिस्ट्रिक्ट कमिटि आरो ब्लक कमिटिफोरनिफ्रायनो जों रिपर्टफोरखौ लानाय जागोन। आरो जोंनि जिथु दा गुबुन गिदिर गिदिर हान्जाफ्रा होंगो दोंगो जथुमा खुंगासिनो दोङो सोरखाराव थानाय हिसाबै बेनिफिसियारिफोरनि ओजों माबायावहाय अपोजिसनाव थानायब्लाबो गोहोगोरा पार्टिफोर, जों लासैहै ओंखारसिगोन। बे मासनिफ्राय जोंबो रायजोनि गेजेराव ओंखारसिगोन। जोंहा जिहेतु गासै स्ट्राक्चारा दा कमप्लिट जाबाय। दिनैनि बिबुंथियाव मोनसे खोथा बुंदोंमोन, जोंनि भटारफोरा 500-1000नि गेजेरावनो गावखौ फानो होननानै। दा बे बेलायाव खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बे भटार रायजो राजाखौ मा सांग्रांथि होनो सानगोन? जोंनि गोबाङानो दा आथिखालावहाय माने एज ए हल दिनैनि पलिटिक्सखौ जुदि जों नायोब्ला बे पियरलि माने कमार्शियेल बादि जाबाय। नाथाय एपिबिआ बुंबोबाय थादों जोङो फैसा आरो नंखायनि सायाव थागोन आरो बेबायदिनो जोङो रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो। खारन गोबां समावहाय जोंनि रायजो राजाखौ थाखा फैसाजों बायो, भटार्सफोरखौ थाखा फैसाजों बायो, सोरबाया 500आव बायजायो, सोरबाया 1000आव बायजायो। नाथाय जेब्ला जोङो गावनि भटखौ फानगोन अब्ला आंहा उनाव आरो 5 बोसोराव मोन्थाय गैया जाहैगोन। सासे मानसिया जेब्ला आंनि भटखौ बायनानै थांगोन, आं बेनि उनाव बिनि खाथियाव थाङोब्ला बिथाङा देरहाखांनायनि उनाव बिथाङा बुंगोन नोंनिफ्रायथ' आङो भटखौ बायदोंसो। स' बेबादिहाय गावनि गोथार भटखौ रावबो जाहाथे थाखा फैसाजों फाननाय बा बायनाय खालामहोआ। बेनि अनगायै जोंनि इयुन, जोंनि यां जेनेरेसननि एबा लाइमोनफोरनि इयुननि गोजोर राजखान्थिनि थाखाय, मोजां मोनसे आबहावानि थाखाय जों साफ्रोमहाबो बिबान दङ आरो बे बिबानखौ गोसोआव लाखिनानै जों दानिफ्रायनो जाहाथे गासैबो कसियास जानानै थायो। आरो मानोना जों साफ्रोमनिबो आखायावनो बे गोहोआ दङ। जों सोरखौ गोहोआव लाबोगोन, जों माबादि फिउचार
राजखान्थि नागिरो, माबादि जोंनि इयुनखौ नागिरो, समाजनि हारिनि बे जायगानि इयुनखौ माबादि नागिरो, बेयो जोंनि आखायावनो दोङो। बेवहाय बेखौ साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाया साननानै मोजां गोग्गो थांखि लानानै